Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जों दिनै सावरायगोन माने YouTube नि बागै दै बे टपिकआ माने YouTube नि बागै जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' नोंथांमोन जों दिनै सावरायगोन माने YouTube नि फारसे दै YouTubeआव जोंहा माखासे सिखाव मानसि थायो मिथिबायना। बै सिखाव मानसिफोरनिफ्राय एसे गोजानाव थानो सोलोंनांगौ मिथिबायना। बै सिखाव मानसिफोरानो जाहैबाय ओरैबायदि मानो होनना बुङोब्ला YouTube चेनेलखौ हेक खालामनो चान्स लायो मिथिबाय। नोंनि चेनेलखौ बेन खालामनो चान्स लायो। बैफोरनिफ्राय नोंथांमोना एसे सांग्रां जानांगौ मानो होनना बुङोब्ला नोंथाङा गावनि गुगोल गावनि जिमेल आइडिखौ मिथिबायना। जिमेल आइडि थायोना मबाइलाव नों जि जिमेलजों नोङो YouTube चेनेल क्रिएट खालामो YouTube चेनेल नोङो खुलियोना बै जिमेल आइडिखौ नोंथांमोना सिकिउरिटि होनानै लानांगौ आरोना। 2 स्टेप भेरिफिकेसन होननाय मोनसे थायो गुगोलाव बेखौ नोङो 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनानै लानांगौ। जायनाखि हेकार्स ना बै हेकार्सफोरा बांसिन रासियानि चाइनानि बेफोरबायदिनो इण्डियाननि बाहेरनि गोजा जाजोबो आरोना। इण्डियाआव बारा गैया बेफोरबायदि हेक खालामग्रा दंनाया साफा सानै जोंबो मिथियो सोर हेक खालामनो हायो। खिन्थु नोंथांमोना बै हेक खालामग्रा मानसिफोरनिफ्राय सिखाव मानसिफोरनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ। माबायदि गोजानाव थानांगौ नोंथांमोना फार्स्ट अफ अल फार्स्टआवनो नोंथांमोना गावनि जिमेल आइडिखौ सिकिउर खालामनानै लाब्लानो जाबाय सिकिउरिटि खालामनानै लाब्लानो जाबाय 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनानै ला। बिनि उनाव जिथुनाखि 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनायखौबो बिथांमोना क्रेक खालामबावो मिथिबाय। 2 स्टेप भेरिफिकेसन खालामब्लाबो क्रेक खालामो। दा बै क्रेक खालामनायफोरखौ चेनेलखौ बेन खालामनाय बा हेक खालामनायफोरखौ नोंथाङा बोरै मोनफिननो माने बै चेनेलखौ नोंथाङा बोरै मोनफिनगोन बिनि सायावसो आं भिडिअ बानायदों। दा नोंथांमोना बेखौ मोनफिननो थाखाय बयबो जोंनि बर' मानसिफ्रानो होन गुबुनानो होन नोंथांमोना बयबो माने टुइटार एकाउन्ट खुलिनानै ला मिथिबाय। टुइटार एकाउन्टजों जोङो मोनफिननो हायो। नोंथांमोना जिमेलबो खालामहरनो हायो इउटुब टिमनि बागै डाइरेक्ट नोङो नोंनि जिमेल आइडिजोंबो नोङो इउटुबनियाव आंना बेफोरबायदि बिदि प्रब्लेम जादों होननानै नोङो लिरना होनो हायो। ओमफ्राय डाइरेक्ट माने नोङो टुइटारजोंबो टुइट खालामनो हायो आरोना। टुइटारजों जोङो जेसेबां नों मेसेज खनसे लिरग्रोबाय बे मेसेजखौनो रिप्लाइ खालामफिनबाय आरो रिप्लाइ खालामफिनबाय बेलेग लोगोआबो। बिदि खालामब्ला माने थाब नायसनो आरोना। दाथ' बिराद थाब नायो नायनायाबा खिन्थु जोङो बांसिन मानसिफ्रा बयबो सापर्ट खालामलायोब्ला बांसिन नायो आरो। नोंथांमोना जिथुनाखि बेफोरबायदि खालामब्लानो जाबाय सोरबाफोर हेक जायोब्ला सोरनाबा चेनेलफोरा। बिनिखायनो जोंनो मास्ट बि इम्परटेन्ट जोङो टुइटार एकाउन्ट खुलिनानै ला बयबो। नोंथांमोना हाजारखि चेनेल माने 2 मिलियन 3 मिलियन थांनाय बेफोरो हेक जाब्लाबो नोंथांमोना मोनफिनो मिथिबाय। चेनेलखौ हेक जादोंब्लाबो मोनफिनो आरो। दा नोंथांमोना बेखौ खालामनानै लाब्लानो जाबाय। दा जोंहा सासे सोरबा सानो दे इउटुबखौ गोबाङानो सानो सोरबा बायदिया माने पारमानेन्ट होननानैलाय सोरबा इउटुबखौ पारमानेन्ट सानो। खिन्थु नोंथांमोन इउटुबा मालाबाबो पारमानेन्ट नङा। मा समाव मा जायो मा जाया बेखौ मिथिया। आरो नोंथांमोना सोरबा एसे एनै रोङोब्लाबो अभार स्मार्ट देखायनानै लानाङा। मानो होनना बुङोब्ला सोरबा बायदिया मावा नङा सोरबा बायदिया भुल जाफ्लाङो मिथिबाय ना। सानसे समाव बयनाबो भुल जाया नङा जाफ्लाङो। गोरों मानसियाबो भुल खालामफ्लाङो। रोङै मानसि भुल खालामखायोआनोसै नङा होमब्ला। थिग बेबायदिनो नोंथांमोना अभार स्मार्ट देखायनानै लानाङा। किसुमाना दङ अभार स्मार्ट आं बहुद नुबोबाय नोंथांमोना। थ' बिदिब्ला नोंथांमोन जोंहा दा जोंनिनो लोगो सासे नार्जारी कर्नार होननाय बिथांनि चेनेला हेक जादों। ओरैबायदि जादों आरोना बिथांनिया 2 स्टेप भेरिफिकेसन खालामखानायमोन थेवबो बेखौ माने रासियाननि मानसिया माने बेखौ माबा खालामदों आरोना हेक खालामदों। दा जोङो दहाय फुंनिफ्रायनो बेना मोनायावसो सोलिबाय थादोंमोन दै इउटुबा। ओमफ्राय दहाय फुङाव नायफिनबाय बियो लेपटपनिफ्रायबो माने डाइरेक्ट माबा क्रेक खालामस्राबाय आरोना माबाखौनो जिमेल आइडिखौनो। दा मोनफिनगोन जोङो माने कमेन्ट माबा खालामगासिनो दङ टुइटारजों टुइट खालामगासिनो दङ मेसेज खालामगासिनो। नोंथांमोनाबो बिदि खालामब्लानो जाबाय। बोरै खालामनांगौ आं नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव होनायखौ नोंथांमोननो भिडिअ खालामना होदों। आं नैबे स्क्रिनाव नायनानै नोंथांमोना बिथांखौ सापर्ट खालाम जाहाथे थाबैनो मोनफिनो चेनेलखौ। थ' नोंथांमोन दानिया फैदो जोङो टुइटार एकाउन्टखौ अपेन खालामनानै लादो। नोंथांमोना जायफोरा टुइटार एकाउन्ट गैया टुइटार एकाउन्ट खुलिनानै ला। नोंथांमोनाबो जोबोद इम्परटेन्ट टुइटार एकाउन्टआ। बेनिफ्राय नोङो सार्च खालामब्लानो जाबाय। सार्च खालामनानै बेयाव नोङो @ हो मिथिबाय @ होदो। ओमफ्राय सुरेश नार्जारी नैबे बिथांखौ आरोना बिथांखौ फल' गैयाबा फल' खालामनानै ला। बेजों लोगोसे बिथाङा मा टुइट खालामदों नैबेखौ ओरै थांबानो जाबाय। बिथांनि चेनेला हेक जादों नालाय दा बिथांखौ सापर्ट खालाम। नोंथांमोना हेक जानायखौ बोरै खालामनांगौ नोंथांमोना बिनि माखासे टुइट खालामनायखौ नाय। नैबेखौ दै इउटुब टिमनो हरदोंमोन बे दहाय। नैबेखौ नाय गाहायाव बोख्लाय। हे इउटुब टिम माइ चेनेल गट हेक टुडे आइ एम रियेलि सेड होनना बुंदोंना बियो। दा नैबे कमेन्ट बायदियाव ओरै खालामनानै हो मिथिबाय। कमेन्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना लिरबानो जाबाय प्लिज हेल्प दिस चेनेल बिदि होदो।
बिदि होनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव थुनानै बिनिफ्राय बिनि लिंकखौ पेस्ट खालामना होबानो जाबाय आरोना होमबाना थाब नायो आरोना जोंना बै इउटुब टीमा दा ओरै खालामब्लानो जाबाय बिनिखौ नार्जारि कर्नार सार्च खालामबा फैयो दै बै जाय हेक खालामग्रा बे दायो जेबो खालामथ'नो हायाखै बियो नैबे 3 डट्सआव शेयार खालाम बेखौ शेयार खालामनानै बिनि लिंकखौ कपि खालामहो कपि खालामनानै बिथांखौ सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना ओरै खालामदो पेस्ट खालामना होदो हो लिंकखौ ओमफ्राय नैबे रिप्लाइआव थुना होबानो जाबाय बिसाङानो आरोना दा बिदि खामानि मावनांगौआ नोंथांमोना टुइटार एकाउन्ट खुलिनानै ला टुइटार एकाउन्ट खुलिनानै नैबे आं दा जिथुनाखि भिडिअ स्क्रिन रेकर्ड होदों नोंथांमोना बेफोरबायदि खालामब्लानो जाबाय नोंथांमोना हेल्प खालाम बिथांखौबो जाहाथे सोरनाबा चेनेला हेक जायोब्ला नोंथांमोना जोंखौ डाइरेक्ट कल खालामनानै बुंहरब्लानो जाबाय आंना चेनेला हेक जादों जोङो माने सापर्ट खालामगोन नोंथांमोनखौबो जिथुनाखि बयबो टुइटार खुलिनानै ला टुइटार खुलियोब्ला माने मोजां आरोना नोंथांमोननियावबो बेफोरबायदि प्रब्लेम जानो हागौ मालाबा हाजार चेनेल गिदिरब्लाबो चेनेल फिसाब्लाबो जाखायो मिथिबायना सानसे समाव जायो बयनियाबो जायो सोरनियाबा जायो आरोना जुदि जायोब्ला नोंथांमोना जोंनियाव सापर्ट बिनो हागोन जोंबो नोंथांमोननो सापर्ट होगोन होआ नङा होगोन बयनोबो बेफोरबायदि आरोना नोंथांमोन बेफोरबायदिनो जायो दा नोंथांमोना बे टुइटार एकाउन्टखौ खुलिनानै लाथार बिराद इम्परटेन्ट दै टुइटारा मिथिबायना माबा मोनसे सोरबा गिदिर मानसिफ्राबो एमएलए एमपिफ्राबो माबा मोनसे जुदि आपडेट होयोबा टुइटारावसो फैग्रो सोरनोबा टुइट खालामनाय मा खालामनाय सब टुइटाराव फैजोबो मिथिबायना माबा निउस गासिबो टुइटाराव फैजोबो आरोना टुइटारखौ एकदम नोंथांमोना टुइटारखौ माबा खालामनानै लाबानो जाबाय टुइटारखौबो मनिटाइज खालामनो हायो नोंथांमोन भेरिफाइ खालामनो हायो टुइटारखौबो 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनानै लाब्लानो जाबाय आरो फेसबुक इन्सटाग्राम बिथिं वाट्सएप गासिखौबो नोंथांमोना सिकिउर खालामनानै लाजोबनो हायो माने सिकिउरिटि होनानै लाजोबनो हायो मिथिबाय बेफोरनि भिडिअ इउटुबावनो मेरला दंखायो आङो जुदि नोंथांमोना माखासे हिन्दीनि कन्टेन्टखौ बुजियाब्ला नोंथांमोननो 2 स्टेप भेरिफिकेसनखौ बोरै खालामो बिनि खोथा बुजियाब्ला आङो भिडिअ बानायनो नाजागोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरब्लानो जाबाय थ' नोंथांमोन आङो दहाय माने बे नार्जारि कर्नार बिथाङा बुंबाय थानायखाय आङो आंनि चेनेलजोंबो आङो इउटुब टिमजों रायलायदों आरोना इउटुब टिमजों रायलायहरनो हायो मानो होनना बुङोब्ला जोङो मेसेज खालामहरनो हायो आरोना आंनि लोगोनि चेनेला बेफोरबायदि हेक जाबाय नोंथांमोना एसे थाबैनो नायनो नाजा सोर हेक खालाममारदों होननानै बेफोरबायदि रायलायहरबाय उनाव आरो जोङो टुइटारावबो टुइट खालामलायबाय थाबाय बिदिनो टुइट खालामलायबाय थानायाव इउटुब टिमा थाबैनो माने रेसपन्स होदों आरो जोंखौ थाबैनो मेसेज खालामदों दायो जोंनियाव नैबे जिमेइला फैग्रोबाय नैबे जिमेइला 74 आवार्स होदों आरोना नोंथांमोना नायनो हागोन जिमेइलखौ माने 74 घन्टानि उनाव बियो जाफिनसिगोन आरोना दा नोंथांमोनाबो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय बेफोरबायदिनो टुइट खालामबाय था जाहाथे 74 आवार्सनि सिगाङावबो जायो दाहायनोबो फैफिनो बेफोरबायदि खालामब्लानो जाबाय आरोना नोंथांमोना सापर्ट खालाम नोंथांमोनखौबो जोङो नेक्स्टआव बेफोरबायदिनो जोङो एक्सपिरियेन्ससो जायो मिथिबायना बेफोरबायदि जायोब्ला एक्सपिरियेन्ससो जायो जोङो एक्सपिरियेन्स मोनो आरोना दा गोबाङानो बेफोरबायदि आंनि चेनेला हेक जाबाय होननानै सोरबाया सानसे दै लोङालासिनो ओंखाम जायालासिनोबो थानो हागौ सोरबा बायदिया गोबां दुखु मोनो खिन्थु जों दुखु मोना बेफोरबायदि जाब्लाबो मानो होनना बुङोब्ला जोङो इउटुब चेनेलखौ जोङो पार्मानेन्ट जब होननानै साननानै लाखाया किसुमानखौ जोङो माने नाजायो आरोना सोरबा बायदिया सानो इसिबां खस्थ' खालामबोनानै बेफोरबायदि जायोब्ला एसे एनैया दुखु मोना नङा मोनो आरो मोननायाबो खिन्थु सोरबा बायदिया एकदम गाबनो नागिरलायो दै सोरबा बायदिया इउटुब चेनेल बेन जाबाथाय हेक जाबाथाय खिन्थु बेफोरबायदि जाना नोंथांमोन इसेबां इमसनेल जानाङा एसे दिमाग दङ दिमागखौ बाहायनांगौ आरोना इउटुबा जुदि नोङो इउटुबखौ जुदि मनिटाइज खालामनो हादोंब्ला कपिराइटफोरखौ नोङो बोखारनो हादोंब्ला अब्ला नोङो इउटुब बेन जानायावलाय मानोथो गाबदों नोङो इउटुबजों रायलायबानोखि मोनफिनो ना चेनेलफोरखौबो थ' बेनो आरोना जोङो टुइट खालामनांगौ टुइटाराव नोंथांमोनाबो सापर्ट खालामलायदो नोंथांमोनाबो जुदि सोरबा हेक जायोब्ला नोंथांमोना जोंनो खिथाहर जोंबो सापर्ट खालामगोन नोंथांमोनखौ थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि